मा प्रग्राम जादों मोनथिदोंना नोंसोर? मोनथिदोंना मोनथियाखै? बेवहाय नोंसिनि बारग'नाय फरायसा मेट्रिक पास जानाय निफ्राय गासै फरायसाया 10 जन 10 जन मेट्रिक लिरदोंमोन। बे 10 जननि 10 जनबो पास जाजोबनो हादों। बेनि थाखाय मोनसे आखाइखौ साबायखर थाबाय। 100% पास जादों। दा नेक्स्ट जोंहा 9 दं, 10 दं, 9 दं, 8 दं। दा नोंसोरबो 100% पास जानांसिगोन। गासिबो पास जानांसिगोन, फेल जानो मोननाय नंला, मिथिबायना? दा ओंखायनो गोसो होनानै खोनासं। साबायखर थाबाय सारनिसिम। बे समाव सारा दिनैनि मेलखौ बेखेवनानै गोबां सोलोंबाय। मोजाङै फरायनांगोन। दिनै क्लास 10 सिमाव नोंथांमोना बे स्कुलनि क्लास 10 सिमाव नोंथांमोनानो बस जायो। नोंथांमोननि उनाव मोनसे समनि क'क्राझारनि DPM